दामियान बरगयारिनि गोदानै फादार जानायनि समायखिरा लानाय अर्थात प्रेस्लि अर्डिनेशन हाबाफारि खुंफुंदों बेंटल दनबस मिसनाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल दनबस मिसनाव गोदानै फादार फसंनाय प्रेस्लि अर्डिनेशन खुंफुंलाङो। मुख'नो गोनांदि गोदानै फादार जानाय बिथाङा चिरां जिल्लानि सा दिगलदं गामिनि थागिबि राफेल बरगयारि आरो निबाश्री बरगयारिनि उन्दैसिन फिसाज्लामोन होननानै। बे हाबाफारियाव बङाइगाव डायसिसनि थमास फुलफिलेलजों लोगोसे गुबुन गुबुन पारिसनि फादारफोर, सिस्टारफोर, डिकनफोर आरो गुबुन गुबुन ओनसोलनि ख्रिस्ट' सिबियारिफोरा नुजाथिफैनानै रमान केथलिक चार्चनि नेम खान्थि बादियै ओनसोलाव आरो सासेबाव गोदान फादार मोननो हानायखाय रंजानानै इसोरखौ हामबाय होदों। लोगोसे गोदान फादार दामियान बरगयारिनि मुङाव आरो बिथांनि नखरनि बिमा बिफानि थाखायबो इसोरनियाव बोर बिनानै होयो।